जाय मेथाइजों आं गावखौ गावनि आथिङाव दोननो हायो। नोङो सानसेखालि मोनसे सिमां नुदोंमोन। आंनि सेराव फैनानै बे सिमांखौ नों आंनो दैखांनानै होदोंमोन। सिमाङा जों सानैनि थाखाय बेखौ मोगथां खालामनो होननानै गोबां हर आरो दान खोमसि लोगो मोननाय समाव गाइखेरनिफ्राय माखन दिहुननायनि बाथ्रा गोबां सानदोंमोन आं। सिमांखौ होनानै बारा गोबाव जायाखै। गावनि सिमांखौनो थारला बावलांबाय नों। बियो दा आंनाव थालांबाय। बै सिमाङा आंनिमोन होननानै बुंनो हानायनि नोंहा दा गोहो गैलिया। आद्रि जानायखौथ' आं गोबां नुबाय। बिबारनि बारनाय सिरिनाय, बिलाइ बिथराइनि सिरिनाय रानज्रिंलांनाय, हथ'सुरिया बारनि बुखारलांनाय, बेबादिनो मोनसे आद्रि सिमां। दासान्दि गाबो आं रुगुं गोमाजानाय, दैमानि गेजेराव गोजावलांनाय जिगाब बुन्थासेयाव बाबथाबनानै गोजावलांनाय एम्बु थेरेबादि। गाबनानैथ' जेबो जाया बेखौ मिथिबाय। दासान्दि नंखाय बाखाय मेथाइ रोजाबनो हमदों आं। जाय मेथाइजों आं गावखौ गावनि आथिङाव दोननो हायो। नोंनिनो सिमां आरो मोगथांखौनो लानानै।